खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। क'क्राझाराव आज्रा मोननाय इन्जिनियार बुथारनाय जाथायनि दायनिगिरिया हमजाबाय। एपिएससि बेले बेजेआव लोब्बा थानाय सा 15 अफिसारखौ सासपेन्ड। बरलु थानानि एसआइ अनुराग बराया एरेस्ट। मंगलदैयाव 9 चाइल्ड लेबर बोखांदों। हाग्रामा महिलारिया गावनि कलिगखौ डेपुटेसनाव हरो बुंदों प्रमद बर'। 1 नं फुलबारि गुदि फरायसालियाव 156 PNCRPFआ खिग्रा आरो हासुग्रा न' बानायनानै होदों। बांगालराव बमा आतंक गं 44 फरायसालिखौ लांदां खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। क'क्राझार जिल्लायाव सासे आज्रा मोननाय इन्जिनियारखौ बुथारनाय जाथायखौ लोब्बा लानानै सासे दायनिगिरिखौ हमनो हाबाय। आसाम पुलिसआ नसुं रायजो सोनाब बेंगलनि कुचबिहाराव अपारेशन खालामनानै दायनिगिरिखौ हमनो हादों। क'क्राझाराव आज्रा मोननाय इन्जिनियारखौ बुथारनाय जाथायखौ लोब्बा लानानै हमजानाय दायनिगिरिखौ सान्टु काहार एबा सिल होनानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला सान्टु काहारा क'क्राझारनि आज्रा मोननाय इन्जिनियार 19 बोसोर बैसोनि तपन चक्रवर्तीखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै जिउ फोजोबनायजों लोगोसेनो बिनि बिसि 65 बोसोर बैसोनि मधुमिता चक्रवर्तीखौबो गोब्राब जखम खालामदोंमोन। नाथाय बे बुथारनाय जाथायनि गुबै जाहोना दासिमबो सोराङाव फैथ'वाखै आरो बे जाथायनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन सुंद'यै एपिएससि बेले बेजेआव मुं सिखारनाय गासैबो अफिसारखौनो सासपेन्ड खालामगोन। साख्रिनिफ्राय थाबैनो सासपेन्ड खालामजागोन आसाम सोरखारनि सा 37 गेजेट अफिसारफोर। बेनि थाखाय रायजो सोरखारा गोख्रों बिथोन होदों। मिथिनो हानाय बायदिब्ला एपिएससि बेले बेजेआव मुं सिखारनाय सा 15 अफिसारफोरखौ दिनै सासपेन्ड खालामबाय। अजद गोनां सोरखारि अफिसारखौ सासपेन्ड खालामनो थाखाय एसआइटिआ सोरखारनो थांखि दैथायहरदोंमोन। एसआइटिनि थांखि हरनाय बायदियैनो दिनै सा 15 गेजेट अफिसारफोरखौ सासपेन्ड खालामनाय जायो आरो अजद गोनां गोबां गुबुन अफिसारफोरखौबो सासपेन्ड खालामनो लाहार फाहार खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे खौरांखौ सुजुनाय समहालागै गासै सा 15 अफिसारफोरखौ सासपेन्ड खालामबाय। एपिएससि बेले बेजेआव मुं सिखारनानै सासपेन्ड खालामजानाय अफिसारफोरा फारियै एपिएस नन्दिता काकति, एपिएस शाहजाहान सरकार, एपिएस फारुक आहमेद, एपिएस कल्याण कुमार दास, एपिएस कुलप्रदीप भट्टाचार्य, एपिएस नीलांजल गगৈ, एपिएस अलंज्योति दास, एपिएस ऐश्वर्य जीवन बरुवा, एपिएस रुमिर तेरनपी, एपिएस दीपांकर दत्त लहकर, एपिएस हितेश मजुमदार, एपिएस ध्रुवज्योति हाथी बरुवा, एपिएस आकाशी दुबरा आरो एपिएस तिराज कुमार जैन होननानै सिनायथिनो हादों। गुवाहाटी नोगोरमानि बरलु थानानि एसआइ अनुराग बराया एरेस्ट। हावालानि घुस लानायाव लोब्बा दङमोन एसआइ अनुराग बराया। एसआइ मुबारक आलीजों लोगोसे अनुरागाबो जाथायसालियाव दंफायोमोन। बबेखानि अनुरागजों लोगोसे पुलिसआ 5 लाख रांबो जब्द खालामदों। मख'नो गोनांदि बृहस्पतिबारखालि हावालेनिफ्राय रां लानानै पुलिस अफिसार आरो खौरांगिरिया हमजादोंमोन। बे जाथायखौ लानानै बरलु अफिसा दासिम गासै 4 सुबुंखौ पुलिसआ खाबाय। बिसोरनि गेजेराव 2 पुलिस अफिसार, सासे खौरांगिरि आरो गुबुन सासेया सरासनस्रा सुबुं। बबेखानि हमजानाय बै 4 सुबुंखौ एसआइ मुबारक आली, एसआइ अनुराग बरा, खौरांगिरि तौफिकुद्दीन आहमेद आरो पुलिसनि संगालि खायरुल इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। बै 4 दुथांनिफ्राय पुलिसआ गासै 28,70,000 रांबो जब्द खालामनो हादों। गुवाहाटीनि हावाला गेंनि 2 सोद्रोमानिफ्राय बे रांखौ लादोंमोन पुलिस आरो खौरांगिरिया। अपारेशन खालामनो थांनानै हावाला गेंनि 2 सोद्रोमानिफ्राय जब्द खालामनो हानाय रांखौ जाखुमादोंमोन बिसोरो। मख'नो गोनांदि सोंथि सोंनायनि थाखाय शरीफ मुंनि गुबुन सासे सुबुंखौबो पुलिसआ हमनानै लांदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला पुलिस एसआइ मुबारक आलीनि न'निफ्राय 19,50,000 रां, खौरांगिरि तौफिकुद्दीन आहमेदनि न'निफ्राय 4 लाख रां, पुलिस संगालि खायरुल इस्लामनि न'निफ्राय 3,20,000 रांखौ बोखांनो हादों।
दरं जिल्लानि मंगलदैयाव चाइल्ड लेबर एबा उन्दैसा लेबारनि हेंथायै अपारेशन जिल्ला श्रम बिफाना मंगलदैयाव गोख्रों सिग्रोमनानै 8 चाइल्ड लेबारखौ बोखांनो हादों। दरं जिल्ला खुंथाय जिल्ला उन्दैसा रैखाथि बिफान जिल्ला श्रम बिफाना जथायै बे अपारेशनखौ खालामदोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला मंगलदै नोगोरनि सानफ्रोमबोनि ना बाजारनिफ्राय बोखांनो हादों गासैबो 8 चाइल्ड लेबारखौ। बेनि उनावनो बै 8 उन्दैसा लेबारफोरखौ सीसी कल्याण कमिटिनो गथायनानै होयो होननानै सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला बोखांनो हानाय 8 उन्दैसाफोरा ना बाजाराव खामानि मावोमोन। गोख्रों आयेन थासेयावबो माखासे दुथांफोरा उन्दैसाफोरखौ खम बेसेनावनो लाखिनानै खामानि मावहोगासिनो दङमोन। हाग्रामा महिलारिनि साननाया आलादा रोखोमनि, बेनि साननाय हनायखौ गुबुना बुजिया। हाग्रामाया गावनि कलिगखौनो डेपुटेशनाव दैथायहरो। हाग्रामाया बीपीएफनि गाहाय नेहाथारि इमानुएल मुसाहारिखौ बीजेपीआव डेपुटेशनाव दैथायहरदोंमोन। डेपुटेशना जोबनायनि उनाव इमानुएलआ बीपीएफआव फैफिनबाय। बे बाथ्राखौ बुंदों यूपीपीएल दोलोनि आफादगिरि आरो बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि बीपीएफनि गागि दैदेनगिरि आरो आसामनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ यूपीपीएल दोलोआव हाबनानै क'क्राझार लकसभा बियाबाव मित्र दलनि बिजाथि महरै गसंगोन होननानै रायजोनाङै सावरायगासिनो थानाय समावनो प्रमद बर'आ बृहस्पतिबारखालि बीपीएफ आरो हाग्रामा महिलारिखौ सावरायनानै हाग्रामाया गावनि कलिगखौ डेपुटेशनाव दैथायहरो होननानै बुंदों। प्रमद बर'आ बुंबावनाय बायदिब्ला इमानुएल मुसाहारिया थासारिनि थाखाय बीपीएफनिफ्राय ओंखारलांनो गोनां जादोंमोन। बेबायदि थासारिया जाहाथे फैफिना बेनि सायाव हाग्रामा महिलारिया नोजोर होनांगौ होननानैबो प्रमद बर'आ सुबुरुन होदों। बेजों लोगोसेनो थांनाय 17 बोसोर खुंथायनि समाव हाग्रामा महिलारिया जेबो खामानि मावाखै होननानैबो प्रमद बर'आ अजद होदों। मिरु सरकारनि सिभिक एक्शन प्रग्राम आसनिनि जोहै चिरां जिल्लानि तालिगाव खुकुरमारियाव थानाय 156 बिएनसिआरपिएफआ 1 नं फुलबारि गुदि फरायसालियाव खिग्रा आरो हासुग्रा न' लुनानै होदों। मिरु सरकारनि सिभिक एक्शन प्रग्रामनि फान्डखौ बाहायनानै चिरां जिल्लानि 1 नं फुलबारि गुदि फरायसालियाव लुनानै होनाय बे खिग्रा आरो हासुग्रा न' एबा टयलेट इउरिनेलखौ 30 नभेम्बर बृहस्पतिबारखालि 156 बिएनसिआरपिएफनि कमान्डेन्ट श्री ओमकारनाथ सिंहनि नुजाथिनायाव डीआईजी श्री चन्दन कुमारा फिथा हास'नानै बेखेवनानै होदों। लोगोसेनो बे बेखेवनाय हाबाफारियाव 156 बिएनसिआरपिएफनि गोबां गेजेटेड अफिसार, साबअर्डिनेट अफिसार आरो एनजिअ एबा जवानफोरजों लोगोसे 1 नं फुलबारि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि रामलाल नार्जारी आरो गुबुन फोरोंगिरि स्टाफफोरा बाहागो लादोंमोन। खुसिनि बे खाबुआव मोनसे हारिमुआरि दिन्थिफुंनाय एबा मोसानाय हाबाफारिबो लाफानाय जादोंमोन। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि गुबुन गुबुन सोलोंथायारि फसंथानफोराव 156 बिएनसिआरपिएफआ सिभिक एक्शन प्रग्रामनि जोहै गोबां खामानि मावनानै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ हेफाजाब होगासिनो दङ। कर्नाटकनि राजथावनि बांगालराव गासै गं 44 फरायसालिफोरा बमाजों गाग्लोबजानायनि इमेलाव हुंखार मोननानै जोबोद आतंक एबा गिनाय फैदों। जायनि जाहोनाव शुक्रबारखालि गं 44 फरायसालिफोरा गिनायजों हाखु दाखु गावबागावनि फरायसालिफोरखौ बन्द खालामनांदों। बेंगालर पुलिस कमिशनार बी दैन्यानदा मिथिहोनाय बायदिब्ला माखासे फरायसालिफोरा शुक्रबारनि फुं समाव इमेलनि जोहै बमा सिगिनाय मोनदोंमोन। खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो बमा स्काउटखौ थियारि खालामनानै बमा नागिरनायनि खामानिखौ पुलिसा जागायो। अदेबानि बे समाव जेबो मोनथ'नाय जायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।